रिल्स बानायनो थांनि लोगोफोर सिदा थौ ओइ सिदा थाव सिदा खासिबारि नुहुरनायाव गथ'फोराबो नायलाय बेसेबा होंगो दोंगोहाय गोलैगोन गोलैगोन बेसेबा मोजां जाना दा आं गोलैबावबाय बेसेबा मोजां जानानै दङ खासि मा होनोमोन बेखौ थोरि बिबार ओइ नै बिजाय मोनासिगोनानो सान हाबबाय मोनाद्रायबायसो जोंनिया सना बाबु ओरैनो हरनाय खेमसे माव थांनो बेबि नोङो माव थांनो ए थौ औ फै नै बिहाबो नै जोंहानि इयो माइया लोगोफोर फै मार साफा नुदो दे मा होनोमोन इ ब्लाउसनि नामखौ नै बि लामायावनो बानायनो फैदो जोङो खासि हाग्रा ओइनै खासि बिबार बारनानै दङ इयाव माबायदि जायो नायनोसै फै फैफिननांबाय लामायानो गैया न'आव थांसै गालाखै दे फै बाबु फैनो रोंदोंना रोंदोसै थांना थांला लामायाव थांला मोनाबाय जोंना लेट जाबायना रायलायनायखौ मोजांथारमोन मोनसेसो जागौमोन